खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 8 अक्ट'बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि। खैफोद नुजाथिनो हागौ। जेंना जेंसिजों साना बारलांगोन। गोसो हमथाना सोलिनांगोन। वृष राशि। गोजाम सुथुरफोरा जोबस्रांलांगोन। बयजोंबो लोगोथिनि सोमोन्दो खालामनो हागोन। गोरोबनानै सम बारहोनो हागोन। मिथुन राशि। आंगोजों दुखु होजागोन। सहायनो हाथावै रावफोर बुंजागोन। गोसोआ खामग्लिगोन। कर्कट राशि। लोगोथिनि सोमोन्दोआ बांगोन। संसारनि सुबुंफोरजों गोरोबलायना थानो हागोन। हारसिं मोननाय नङा। सिंह राशि। गोसो बायग्लिगोन। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। समा ओरैनो बारलांगोन। कन्या राशि। खाफाल गेवगोन। मोजां खामानिनि थाखाय मान बान्था मोनगोन। बयजोंबो सिनायजागोन। तुला राशि। आद्रा थानाय खामानिफोरा जाफुंगोन। नाजानायनि गोदै फिथाइखौ मोनफुंनो हागोन। गाहाम सान। वृश्चिक राशि। दुखु खस्थ' सहायनो गोनां जागोन। न'खरनि जेंनाया गोसोखौ सिफायगोन। असान्ति जागोन। धनु राशि। रांखावरि जोबस्रांगोन। आंखालजों नाख्रेबजागोन। गोसोआ बायग्लिगोन। मकर राशि। गोसो थोनायनि बान्दोआ गोरासिन जागोन। न'खराव फोरमायना लानो हागोन। गाहाम सान। कुम्भ राशि। मोननो गोनां रांफोरखौ मोनफुंनो हागोन। साना रंजा खुसियै बारलांगोन। गाहाम सान। मीन राशि। गोसोआव गिनाय साफिगोन। गाज्रि जाब्रबथाय जानो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनायाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।